हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथांनि पान कार्डआ मानिबा जाहोनाव गोमाबायबा एबा बायबायबा नोंथाङा बेखौ गोरलैयैनो अरिजिनेल पान कार्ड अर्डार खालामफिननो हागोन। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर, बेबायदिनो इम्परटेन्ट आरो गोदान बिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनो सिगां नोटिफिकेसन थांनाय बायदि। आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, जुदि नोंथांनि पान कार्डआ मानिबा जाहोनाव गोमाबायबा एबा बायबायबा नोंथाङा अरिजिनेल पान कार्डखौ गोरलैयैनो रिएप्लाइ खालामफिननो हायो। लोगोफोर, बेनि थाखाय नोंथांनाव मा थानांगोन? नोंथांनाव नोंथांनि फुराना पान कार्डनि नाम्बार थानांगोन। होमबानो नोंथाङा गोरलैयैनो मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हागोन। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बोरै नोंथांनि गोमानाय एबा बायनाय पान कार्डखौ मबाइलजों एप्लाइ खालामनो स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै। फुराना पान कार्डखौ रिएप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालाम? जायखिजाया ब्राउजाराव थां। ब्राउजाराव थांनानै NSDL पान रिप्रिन्ट बिदि लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन। होमबा नोंथाङा नैबे नेक्स्टनि लिंकआव थुना हो। रिकुवेस्ट फर रिप्रिन्ट अफ पान कार्ड NSDL बे थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन। नोंथाङा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै बेयाव नोंथांनि माखासे बेसिक डिटेल्स फैगोन, जेरै पान कार्ड, आधार कार्ड, ओमफ्राय नोंथांनि डेट अफ बार्थ बेखौ होनानै लाबानो जाबाय। नोंथांनि पान कार्ड नाम्बार आरो आधार कार्ड नाम्बारखौ होखांनायनि उनाव बेनि उनाव गाहायाव डेट अफ बार्थ दं। डेट अफ बार्थखौ होनानै ला। डेट अफ बार्थखौ होखांनायनि उनाव नैबाव नुगोन नै बक्स फिसा, बेखौ मार्क खालामना हो। मार्क खालामनानै गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै नैबेबायदि फैगोन। होमबा नोंथाङा नैबाव खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव मा खालाम? नैबाव नुगोन नै साबमिटनि अपसन, बेयाव थुना हो। बेयाव थुखांनानै नोंथांनि डिटेल्सफ्रा फैगोन। पान कार्डआव नोंथांना जि डिटेल्स दं बेफोर फैगोन। फैखांनायनि उनाव गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै नैबाव मोनथाम अपसन नुगोन। सेलेक्ट फ्रम बिल' अपसन टु रिसिभ OTP। OTP मोननो थाखाय नोंथाङा बे मोनथामनि गेजेराव मोनसे होनानै ला। होमबा नोंथाङा नैबे गेजेरनियाव होनानै हो मबाइल नाम्बाराव। होमबा नोंथांनि पान कार्डआव थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बाराव नोंथांनाव OTP फैगोन। बेयाव मार्क खालामना हो। मार्क खालामखांनायनि उनाव नैबाव नुगोन बक्स जानो, बेखौबो क्लिक खालाम खेबसे। क्लिक खालामखांनानै होमबा नोंथाङा जेरावबो थुआलासिनो नैबाव नुगोन जेनेरेट OTP, बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुखांनानै नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव OTP थांगोन। होमबा OTP फैजासिम नेथ'। होनबा OTP फैबा OTPखौ होबानो जाबाय। OTPखौ होखांनायनि उनाव नैबाव नुगोन भेलिडेट, बेयाव थुना हो। बाव थुखांनायनि उनाव नोंथांखौ फैसा पे खालामथिनगोन 50 रुपिस। बेनि थाखाय नोंथाङा जायखिजाया मोननै अपसन दङ। मोननै अपसननि गेजेरजों पे खालामनो हागोन। जुदि नोंथाङा पेटिएम जायखिजाया UPI ID जों पे खालामोबा होमबा नोंथाङा नैबे गोजौआव दं बेनि गेजेरजों पे खालामना बेखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबाव नुखागोन नोंथाङा 50 रुपिस पे खालामनांगोन। बेनि थाखाय बेयाव
दंखायो अलरेडि 50 रुपिस पे खालामनांगौ होननाय। गाइडथिं थांनानै नैबाव नुगोन नै बक्स फिसानो बेयाव क्लिक खालामना हो। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबाव थुबानो जाबाय प्रसिड टु पेमेन्ट। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबाव फैगोन नै कनफार्म पेमेन्टनि अपसन, होमबा नैबाव नुगोन नै पे कनफार्म बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनियाव नै पेमेन्ट अपसना फैबाय। नै नोंथाङा जायखिजाया UPI ID जोंबो पे खालामनो हागोन, जेरै गुगोल पे, फन पे, पेटिएम बायदिजोंबो पे खालामनो हागोन। आरो नङाबा नोंथाङा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डजोंबो पे खालामनो हागोन दे। होमबा जुदि नोंथांनाव गुगोल पे, पेटिएम फोर दंखायोबा नैबे गेजेराव थुबानो जाबाय। होमबा बेबायदि फैबा बेयाव पेमेन्टनि अपसना नोंथांना UPI एपनि गेजेरजोंबो पे खालामनो हागोन, जेरै पेटिएम, गुगोल पे, फन पे। नोंथाङा बिसोर मोनथामनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनानै प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि एप्सआव डाइरेक्ट थांखागोन। होमबा नोंथाङा डाइरेक्ट पे खालामनो हागोन। होमबा आरो नै नोंथाङा बे गाहायाव नुबावगोन पे इउजिं UPI ID। नोंथाङा बेनि गेजेरजोंबो पे खालामनो हागोन दे। बेनि थाखाय नोंथाङा नैबे बक्स दं नै बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि UPI नाम्बारखौ बिगोन। नै UPI नाम्बारखौ होबानो जाबाय। जुदि नोंथाङा UPI ID मोनथिखागौबा नोंथाङा UPI ID खौ होनानै बेजोंबो पे खालामनो हागोन। जुदि नोंथाङा दस्रानि UPI ID, जेनेबा नोंथांनि एकाउन्टाव फैसा गैयाबा दस्रानि UPI ID होनानैबो नोंथाङा पे खालामनो हागोन। बिदि UPI ID होखांनायनि उनाव नोंथाङा मा खालाम, गाहायाव नुगोन नै प्रसिड बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि गुगोल पे, नों जाय एप्सनि UPI ID होदोंमोन बेयाव नोंथांनि नटिफिकेसना थांगोन, पे खालामनो थिनगोन आरोना। होमबा नोंथाङा पे खालामनानै हरबानो जाबाय। होमबा दसे टाइम लायो, नेबानो जाबाय दसे। होमबा नै पेमेन्टआ साक्सेसफुल जाबाय। आरो बेयाव ट्रेनजेक्सन रेफारेन्स नाम्बार बेबो फैबाय नै। होमबा नोंथाङा मा खालाम, पेमेन्ट साक्सेसफुल जाखांनायनि उनाव नैबाव नुगोन नै कन्टिनिउ बाव थुना हो। बेयाव थुखांनाय लोगो लोगो होमबा नैबाव फैगोन नै जेनेरेट एन्ड प्रिन्ट पेमेन्ट रिसिप्ट। बेखौ बाव थुनानै नोंथाङा पेमेन्ट रिसिप्टखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। होमबा नोंथांनि पान कार्डआ अर्डार जाबाय दे। होमबा नोंथांनि पान कार्डआ पस्टजों फैसिगोन। पस्टजों फैनायाव पस्टआव बेसेबां टाइम लायो, जेनेबा मास मोनसेसो टाइम लानो हागौ, एबा सोरनाबा होमबा नोंथाङा बे पेमेन्ट रिसिप्टखौबो नैबे डाउनलड PDF आव थुनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आरो एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। उनाव ट्रेक खालामबा नोंथाङा ट्रेकबो खालामनो हागोन। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि अरिजिनेल पान कार्डखौ रिएप्लाइ खालामफिननो हागोन लोगोफोर। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालाम।